जों दाबो वारांथ' हातिव मग खय त्रिपुरा अ जागाव आनि मुं खा बिमल देब्रमा म असामतायनो आंनो सोनाममानि ओमफ्राय दाबो सेक्रेटारिनो आं कायसा गना सोंनो नायो मुंखिया सारि सेक्रेटारि आंनि मुंखै उपानन्द देव माखासे ओमफ्राय नरक आं अर मुताय सोनाममानि नरक बाहाय मा खालामो ini mutai senamani ga prai mesin orang ini area borok haka mutai naik kopra mutai mesin naik komakai kurang nalai mana tuh mesin naik kerja kerja wiperan saya tunggu baca jadi mutai naik kopra jatuh borong naik kerja kerja apa आंथ' खरसा शिल्पी गरब सिन दखानी सिनि टिचारसानि आं जेमान थै खायजा आं प्रेक्टिकल सोलोंदै दा खामो आं मोफुनुमो आंनि पेसाया तामो हसे आं कायसा इन्टारनेसनेल मनो सुनामो ओमफ्राय बुनि दफानि बररक लेतेगि जामानो चिन बररक आसो सुनामनाय आं तागलाय गायब्रै सुनामका जतय अर म वारेंटन पुइला सुनामपायो आं आबनुल मारहादु खय त्रिपुरा आमपुरा केएमआर क्लाब आबो खय त्रिपुरानि न ओमफ्राय ईश्वरपारा खय त्रिपुरा अ गायब्रै जागा आं सुनामका जत बरक यासुया बासा खामानिफोर हयथ' आंबो गोबां मुदायबा जतन नायथ'गैना फसंथानाव जतन नायथ'गै माइ आफानाव खाना ओमफ्राय जतनि मखल जतनि नायथ'गनो आंसो रैमाया हायफोन आङो चिन दखानिङै आं गोरोङै आं खालायजाव ओमफ्राय नरकाय कुनु कक खामारा कुनु नादि बसा ओमफ्राय आरो बे कक sampo mol tayo ang sebrasang ay ayun binibotong na hari matayo ang ginagawa tao sa binibotong na hanang niya binibotong na sumangka lega kahamka ओमफ्राय आसुनक जत लोगोनो आं खाका हंलाखरै आंनि कप करत मथाका खुलुमबाय जों बेरायथे आंनि जे असामाव दायजाकमानि नरआन्त सायमाना आंनि मुं बिमल देब्रमा लबा हंखाबनो सिङाव आं खरबसा शिल्पी गरत सिनि टिग्रासा ओंलै आं खरबसा असामाव दायजाक ओमफ्राय आसो बुनि दफा गाहामखाय सोनामाहाय आं आसो माइया आं माइया नंगौ सुवा आंनि जे सप्तै आं लायो ओमफ्राय आं दाबो याफारनाय जोंनि अरनै अफारा म जागानि मुं हंखाय ईश्वर कामी ईश्वर चन्द्रपारा होनो म आमपुरा गाना खय त्रिपुरा दाबो आंनि अकरा आंबोनो यं हंखायबो बुंगो बानि यं नंख्लायो बिन मुंखाय गिरेन्द्र देब्रमा बबो खरबसा आर्टिस्ट शिल्पी गरफनो ब दुर्गा पूजा पेन्डेल लक कठोर पेन्डेल नामान अनेक गाहामखाय मान बन ताबुक अरनि कक साबिथिसा ओमफ्राय आं जे नंग्रन असाताकमानि बाहायना दंहा उनका आग बहुत जगह पे नाम किया आलू जाकर कभी बाद में जागीना जट नाम का उदयपुरनी माथाबारी नाम का ये राज्य हो কোনো ডাকদুলিয়া খোয়াই বারাত করলে দেখলাম আর সুনাম থাকে অন্যান্য জায়গা বহুত সুনাম থাকে তারপরে শ্যামানি শুনিছেন আমানো সং দিঘিনা দিশা কাজে লাভ যাবে সং ঈশ্বরচন্দ্র পারাবা সাত পাড়া শুনিছেন গ্রাম্য পূজা কাজে নেই বন ভক্তি খানে আমানি সদন্যবে সং চারাই শুনাই মা সাথে সং সাধারণ সিম্পল ভাবে পয়সা ছাড়া आहिना ओरै हाम हुया फायदाबै आरो सिम्पल बादि पेन्डेल सुनाबै जों आमाना लामसाबै सर नमका बे सिनि म पेन्डेलनि कला मूर्ति ताना बिमल देब्रमा बिनि मुं लबा हिनो आबनबो सों मुथामुथि जाजागै सिनि पेन्डेल बाय जों आहिनो खम नायथगजागैनो चेराय खनाय जतन खाथं खाजाङै जों जतन बन खुलुम याफारै बन हामबा याफारै जों सिनि ईश्वर चन्द्र पाराबो जों म फुजा पालु खाजोबो ताकलायबो दिबो सरन ओमफ्राय सिम पान्डारन पाइसा जतन तेसा हायनो हाय खुलुमो
खुलुमबायखा हायनोहाय आंगर सकबायथिखा माराय हादक हाति खवाय त्रिपुरा अरबो आं सोनाबमानिनो आं बिसि कक सानायलिया आं तो गाहामखायनो सोनाबना बागै चायतखा आइपानो बरकनि जत बरकनो बोखा आसुक बोखा कुफुर खायसुकमाया जानोनि जे नायथगजांनाय नायथगजांखायबा नायथगजां सानाय ओंखाय आंनि जतै आं तिब्रासा बरकनि चायतक नायखा ओंखाय ताबुक आं या फारिनाय अरनि ममतायनि कमिटिनि बरकनो बरक दिन मुंखा उत्पल देप्रमा ब किसा कक सानाय ब बाहायं जाखा ममताय दखना बेलेखेनो हामबाय चिनी बिमल देबरमाते कोनो चिनिबो लबा हे चिनि सिनिबो चिनिमो मारा हादक बाजार कमिटि जों मलबुरुम बुरुम बसर बुरुम बुरुम जों कायलायो फहम दनखै चलिलायो काय जों चिनि बिमल देबरमानो बचिनर मुर्तिर तागै सुनो अबसर जरते चलि दनो अनेक बस्तनो सुनो मुर्तिरिका बेलेखेनो मुर्ति काहामपे ताका नायथगजाका आं बिनि मुर्तिर चिनिमो हाय चिनी बरक अबा हायके जे तागि मन बगां बेलेखेनो खुची मारा हादक बाजार हायके चिनर पूजा ताकलाय 2025 नि जे बसरनि अर सेक्रेटारि नि बुमुंखाय दारजित देब बर्मा ते केसिआर हिंखाय राकेश देब बर्मा हिंखाय प्रेसिडेन्ट हिंखाय अमेन्द्र देब बर्मा ते चिनर ब्राह्मण उद्दार बारुआ असाय ते जगुलिया বিভিন্ন মতাইनो जोङो साक्तानान बागै गाहामखाय चालकनान बागै जों जतन सेका चिनर ब्राह्मण हिंखाय आगि श्री तिनसिमनो ब चिनर बन कुइला चिनर ब्राह्मण नि थाइका बिनि बुंखाय पञ्चानन देब बर्मा बगाय चिनि आनि देब्राव दंग ते दंग चिनि अचाय हिंखाय दिलीप देब बर्मा चिनि आनचाइनिनो ब अचाय ते बारवा हिंखाय सेनेन देब बर्मा ते चिनि पुद्दार हिंखाय चित्तरंजन देब बर्मा ते आरोनि बिसिङाव दङ तेबो गुरिनि बिसिङाव चिनि जगुलिया सुमताय बरक सामु याग याग सारनाय रंग माला देब बर्मा ते चिनि रिना देब बर्मा जों अबा हायकेनो पालखाय जत याग बाक्सा खायै जों पालखाय मलबुरुम बुरुम जों हायके सामुखौलाय जों बेलेखेनो हाम ओंखाय जतनो खुलुमबायखा जों हुंखायसा हायनोहाय गुबुननि आंनि जे सोनाबमा जागा ओंखाय गुबुननि जागा जों हुंखायसा थांफिनाय जों मोसौखैनो मथा लायसोनाय खुलुमबाय